दाबो मोनफैयाखै जोंना आं फन हरगासिनो आदा जेम्सनो आं फन हरगासिनो आदा जेम्सनो दाबो मोनफैया अबाव दं मिथिया ओमफ्राय नेगासिनो जों लोगोफोर फैबाय आरो नैबे गारिजों फैदों दासो फैदों मोनफैदों जोंबो ओमफ्राय बबेयाव दं बबे जायगायाव ओमफ्राय मानसिफ्रा खोन्थालांदों बबे जायगायाव दं होनदोंमोनलाय सोर ओइ सेंग्राफोर खोन्थालांनाया फैगासिनो होनदों अबेसिम मोनखो जायखिया अबेसिम मोनखो मिथिया ओमफ्राय नायनो जा एक्साइटेड का नायनो ओमफ्राय जों केम्प मोनफैबाय आरो केम्पआव थांनो हायो बेरायनो हायो नायनो हायो माबायदि ओमफ्राय बैनो केम्पआ बैयो दसे थानानै थांसै आरो बेयाव नेथानसै खोमा ने नेथानसै बेनो लोगोफोर दा आदा जेम्सआ फैबाय बैयाव दङ मानसिफोर ज'आव दा जों खाथियाव थांनो नागिरबाय एसे लेट जाबाय मानसिया दहायनो फैदोंमोन फैनायालाय ओमफ्राय नै दा मोनफैबाय दा थांनो नागिरदों जों दा माने बेनो केम्पआ बेनो रिलिफ केम्पआ बेनो गासैबो जों ओंखाम संगोन जों गासैबो जमा जलायना रानलायना जागोन ना बेदर बायगोन सब बयलार जाजोबो ना अमा जानो अमाखौ जानोसै मानसिया अमाखौनो साबसिन जागोन नामा अमाया बयलार बा सोरबा बेमारि एसे सायो नामा सन'सार जों गाबोन पार्टि बानायगोन बेलासि न' मोनायाव जमा जाजोबगोन गासैबो जिरायना बुजिदोंना नोंसोरथ' गावबा गावसो संना जालायबाय थादों जों गासैबो खेबसे अनलायनानै जमा जानोसै ना जागोन ना जियानो जाम्बा जों गाबोन पार्टि बानायगोन ना जमा मोनाहां संनाय सब बनफोर जा मोनो दा नोंथांमोननो बे नोंसिनि मा होनो रिलिफ केम्प हिसाबै जोङो जोंनिफ्राय अनसुंथाइ नोंथांमोननो हरनाय जाबाय मोजांना आच्चा थेंक इउ बेखिनि आरोखि गावबा गावनि न'आव थाहैफिनगोन आरो दाथ' बिदि बुंदों ओरैहाय सरखारनिफ्राय गावबा गाव न'आव थाहैफिननानै दा माबोरै थाहैनो एसे बाना जाबानो दा फैनोनो एकदम उसुबिदा ओरैबो बारनो हाया ओरैबो बारनो हाया सरकारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोनखायाखै दा अनसुंथाइया मोनदों माइरं दैरं फैदों सोंना लानो नागिरदों दा एसे आबैया खोन्थासिगोन आरो माबोरै मोन्दों माबोरै दङ दा माबायदि खस्थ' मोनदों बेफोरखौ खोन्थागोन आरो नै दा आबैया खोन्थासिगोन देलाय बुंलाय आबै बेयाव थानानै माबायदि मोन्दों जेनेबा खस्थ'फ्रा माथो न'नि बायदिलाय गोजान मोननाय एसेलाय दुखु मोनखानाय दा गरमजों माजों अखाजों अखा हारा साबसननो अखा हाबाथ' बिराद खस्थ' मोनो खोमा ने आबै अखा हारा खस्थ' मोनो नै प्लास्टिक गोजा प्लास्टिक खोंजोबनाय गोजा नालाय नै खिन्थादो आबै मोजाङै बोरै जानाय न'आ बोरै जानाय गामि दरसेयानो खुरखाजोबदों ने आबै जेनेबा गोबावबो जाबाय नै बे खै मास जाखो इयाव थानाया खै मास जाखो मास मोनसे जायाव खनदाङा बावलायलाङो मास मोनसेयानो हमना ला ने मास मोनसेयानो जाबाय जेनेबा मास मोनसेयानो थांनोसै सप्तासेबाव लानो बिराद खस्थ' मोनबाय दा आबैमोनहाबो बयबो जेनेबा रायजो राजायानो गासिबो सारखौ आं दिनैसो लोगो मोनदों बिराद गोबावनि उनाव बोसोरनैयानो जाबायमोन खोमा ने जाबायमोन बोसोरनै जाबायमोन ओमफ्राय नै दिनैसो लोगो मोनबाय सारखौ नैबे आदा जेम्सनि गारि नैबेनो आदा जेम्सआ नैबेजों फैदो दुखुनांथाव बाथ्रा बेनो बिथांमोना लोमजानानै आलाय सिलाय आरो केम्पआव दङ जेबो खामानि गैथ'आ दासान्दि
बेखौनो एसे दुखु मोनदों आरो दा आङो आंनिफ्रायथ' आं जेबो नांगौ बायदिथ' जेबो होनो हाखाया नंना नङा जास्ट आं बिसोरनि गोसोआव माबा मोनसे जस होनो हागोन नामा बिसोर माने दुखुआव थानायखौ माबा मोनसे आं बाथ्रा बुंनानै एसे माने बिसोरनि गोसोखौ माबा होनो हागोन नामा जस होनो हागोन नामा बेसो आरो बेनिफ्राय आंनि थांखिया बेनोदि आं दिनै फैनानै आं टटेलि डिटेल्सखौ लाजोब्बाय बेसेबां मानसि दङ बेनिफ्राय आं गाबोन बिसोरनो मोनसे पार्टि होगोन पार्टि माने जुमायनि पार्टि नङा माने गासैबो आंनो संगोन ओंखामखौ ओंखाम बेदर माने जों जमा संनानै माने जों रुजु रुमु गासैबो माने मोनसे जायगायावनो जिरायनानै जागोन आरो दा रायजोफोरा मन्जुर रायजोफोरा नियाव सोंदोंमोन आं बेफोरबायदि खालामनांगौ ना होनना ओमफ्राय गासैबो होनदों खालामनांगौ गासैबो रेडि ओमफ्राय आंबो खुसि मोनदों आरो बेनो आरो आं दा जोबोर खुसि आं जाय थांखिखौ लाना फैदोंमोन बिथांमोना बेयाव ना खालामाखै जोंनो बेफोरबायदि ओंखाम संना जाहोलायनाङा जोंनो माबा मोनसे हर बेबायदि होनाखै आं जि माने ओंखाम संना जाहोनो ओंखारनायाव खुसि मोनदों आरो बिसोरो जोबोर गोजोननाय मोनदों आं दा स' बिदिब्ला ब्रादार जेम्सनिसिम रोजा रोजा साबायखर बिथाङा जोबोद दुखुनि गेजेरजोंबाबो फैनानै बे गोरिब गुन्द्रा माने दैजों खुरखानानै संहार जाजानाय माने गोरिब गुन्द्रा रिलिफ केम्प थानांनायखौ जेन ब्रादार जेम्सआ नायजंफैनायनि थाखाय आंनिफ्रायबो आं रोजा रोजा साबायखर थाबाय बिथांनिसिम स' बिदिब्ला बिथांनिसिम आं फंनैसो बिबुंथि लानाया एसेनोसै गोजोन्थों नै जोंहा बिथां माबा ESK ब्लगनि बिगोमाखौ नै दिनैसो लोगो मोनदों जों सिगाङाव बिराद गोबावनि सिगां जों लोगो मोनलायखानायमोन दिनैसो लोगो मोनफिनदों बिराद मोजां मोनदों लोगो मोनलायजोबफिनदों नै रिलिफ केम्पआव फैनायाव सिसुबारि रिलिफ केम्पआव फैनायाव नै दा बिथां ESK ब्लगनि बिगोमाखौ लोगो मोनफैदों आंबो गोदानसो माने आंबो नै बिथांखौ माने सिगां सिनायखायोमोन आरो ना ओमफ्राय गोबाव जाबाय नालाय माने एसे माने गोसोआव बावनाय मोनदों आरो ना ओमफ्राय दायो क्लियार माने बुजिलायनो हाबाय आरो ना माने सिनायलायनो हाबाय आरो एसे माने गोसोआव सन्देह दंमोन आरो ना बावनाय बायदि मोनदोंमोन दा माने क्लियार बुजिनो मोनबाय आरो सिनायनो मोजां मोनदों लोगो मोननानै बेखौबो लोगो मोननाय जाया सारखौबो जों लोगोखामोन बिथांखौबो बुंना हो एसे सापर्ट मोनबाय बाय खोमा नोंनि साबसक्राइबारनिफ्राय ओमफ्राय दा एमबि ब्लगनि बिगोमा नै बियो बेसेबांसिम रायलायगासिनो बिजियाव दं जेबो नङा दे माने समायगोन माने जों आदिबासि दङ आरो जों ओरैजाय जों बर' जाथिबाबो माने एखे जोङो समान जाथिनि जों माबा गैया जों बिनि थाखायनो जोङो सार जेम्सआ ज'यैनो जोंना पार्टिखौ जाहोनाय जासिगोन आरो जों बिराद गोजोनदों दा थानांगौ सार हायोबा मोजां मोनगोन माने पार्टिबा লাগিব কিন্তু একো দালি নালগে না ভাত আৰু পানী গৰম দিব नै आदाखौ बेखौ आं दिनैसो लोगो मोनदों आं बिराद गोसोखामोन लोगो हमनो दिनै लोगो मोनबाय आं बिराद गोजोननाय आंना गोसोआ बिराद मोजां मोनदों दादा नोंखौ लोगो मोननानै बिराद आं कमेन्ट सर्टबो हरोमोन आङो मा नामाव दिनैनि बिराद मोजां मोनदों गोसोआ मोजां मोनदों गिदों नामा गोसोआ गिदों गिनाय मोनदों एसे आदाखौ लोगो मोनदों एसे बोरैबा मोनोना आंखौलाय मानो गिनांगौ एसे बोरैबा थोर मोनलायदों मानसियाथ' मोनायालासे जिरायगासिनो दं दाबो मोनाबायबो